गुड इभिनिं लोगोफोर गासैनिसिमबो नै दायो आङो पार्कआव दसे बेरायनो फैदों गुवाहाटीनि पल्टन बाजार बारनानै गणेशगुरियावहाय नै जा मोजां मोजांखा बिबारा बारसोदों आयु नै फुड बायदिसो नुबाय लोगोखौहाय नायलाय मोनायाव बेरायफैदों जोंहा नुस्राला मानसिखौनो सिनायला नै स्टेप स्टेप गाखोलांनोसै नै भिउआ खोमसिखाय मोजांखौनो नुवासै थांसै बेलेगाव लायनोसै जोबोद मोजां नै फटक लानोसै आं डाइरेक्ट पार्कनि भिउआ नै बेबायदि नुयो मोनायावहाय खोमसि जाजोब्बाय गेलेग्रा जा थान्दा मोनलायो नै मा गेलेगासिनो स्केटिं खालामदों खोमसिसो नुयोहाय मोजां नङा लाइटखौ इदि पुहर लाबोना लानो रोंग्रा लांफैदा पुहर खालामबाबो नालाय बेथ' नेक्स्ट नोंथ' बेक केमेराखौ लायनाय जाबाय देख रहा है कैसा नहीं गोलिया दे गोलिबा आं हमगोन ना माखौ गिदों नोङो जेसेखि नों नै जोबोद मोजांखा जायगाफोरा थान्दा गुसु मोनगुलायबायलै देखायलांबाय थागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था मोजां मोनोबा नोंथांमोनाबो बेरायनो फैनो हागोन नै मालाबा गुवाहाटीयाव फैयोब्ला आं हाला भिडिअ Julia deh. Misku dekra ya video le lagi na. Mang dan ha deh. Yes, मोजां फैदोंमोन नै आङो मानो लानो फै दे ओरै जिंथिं थाइथिं पुस्टिका र' गोलै जानो गिदों नै जोबोद मोजांखा भिउफोरा नाव इउ टेक दिस Coba. Nih, gotofra gelegasinya malah. Nih. Bayauhai. Sketching खालामजायो नै रावबो खालामथ'वाखै दहायसो खालामनायमोन दा रावबो सासेबो गैया हायदो थांसै दायाव माबाहैनोसै फैदो जाहैनोसै बहुत माने आंनि प्लानिंखौ फ्लप खालामनानै सोरखौ इदि खालामदो दे
Ani lah naikin mau deh video. Ang renga. Renga deh. Teza bay minu. Teza bay minuki ni video. Berbok ni. समझ रहे हो समझ रहे हो आप Apa? Oh ini nih kita kadang nih dia kalau biar ini sannya saya sih masih ber. Di Arab dunia nih gori bahasa aku. Saya sekarang lagi nih ya. Dia yo. Dunia nih kita biar ada nggak jangan dong video hai. Saya jangan saya nanti mana tuh sih. Biar sih nggak jangan. Masalah itu mix tuh. Bây giờ được cái này thật. Saya ra đây. Này thì con nó ra đây nó thấy em bà ba ra đây này kìa bóng chứ. Sẽ đi đi phải sẵn sàng. Này cứ đây. Này cơ. Nó ăn này cái dòng mới là Fondo kami Plus dong lele tanda-tanda hotel Laujana mi tapi ini sini Sikri Perlang Nei Zagrani Rowell dan Cafe Light.